दातिनो एरेस्ट माखायो जोंनि मुख्यमन्त्रि महरनो सबसमायनो दातिनो एरेस्ट माखायो वाइक जबा चलिनै वाइक जबा चलिनै राज्य सरकार हाय हाय राज्य सरकार हाय हाय राज्य प्रशासन हाय हाय दिनै राजाबाई कानुन महरनो सबसमायनो दातिनो एरेस्ट माखायो वाइक जबा चलिनै वाइक जबा चलिनै वाइक जबा चलिनै निर्महल हायकेबा तैजिलेकमा सक्तजाकमुं नकितिंगै शेजावै हिम्बोतक रेली खलायखातिनि अक्टोबर तालनि पहिला सालमारि स्रां सालो लाइथानाय सेप्टेम्बर तालनि थामथि सालमारिवा आचुमसा सामं चित्रा तांनाय रगबाय निर्महल हायकेबा तैजिलेकमा सक्तजाकमानि अपाटिमुं कितिंगै तिनि खुमुलुंग हिम्बोतक रेली खलायखा तिप्रामथा बदल TWF YTA सानमुं कासा अपाटिमुंगो जे गोरोंजाक दंग बरगनो रमै दातिनो माज्रा रनानि ओंथों हिम्बोतक रेलिओ माजागिखा एमबिसि गणेश देवबर्मा खबैखौबोनि जुदा जुदा आदंग्र सालो यागो बतलनि बाना तयै हिम्बोतक रेली खलायका खुम्बुलुंग तिनि तामनि बागै खुम्बुलुंग आमचायो रेली खलाय जागैसं आमबाय सिनि मीडिया इलेक्ट्रनिक मीडिया चैनल अपना जों दिनर नवमीनि साल असामतायनि नवमीनि साल जों दिनर दुख मानि हादिवा कायसा प्रोटेस्ट रेली माथे तामनि बागै प्रोटेस्ट खाय बेलायखि खानांजोंनाय को खासाजोंनाय को सिनि जे त्रिपुरासानि मुकुमु हुकुमु जे महाराजा वीर विक्रम माणिक बाहादुर बाई तांजाक 1930 साल ताङै 1938 साल अलरेडी अब कमप्लीट खालायबायनि नायथक खालाय आरो गोबां मा राज्यनि बरक तो आरो बेरायनानै नायनायनि बागैथ' थाङोनो राज्यनि बादेबो फाता देशनिखौबो बरक फायो आरो नायफैयो अब कायसा जोंनि टुरिजम प्लेसनि खामानि बने बागै हेरिटेज कायसा जोंनि राजानि तंग माने गैयाबा आबनो सकमनो बागै आबनो दंस खायनायनि बागै सामुं चित्रा तांनाय र आबनो जों खनका नरकनि मिडियानि बिसिंदि जों नियाव नुखा आरो नाखे आरो नि जगा गेट दंमरनो जतनो सकला अबन बागै सक माने परे जों सिनि दिनै जों नुखा YTF दंनो बिसिंदि आरो थाङो भिजिट खायबानि ताङै आङो कक साननाय हायजे ताङै अरा YTF सिमि इंनाय ताङै अरा त्रिपुरा मथा सिमि इंनाय जारा त्रिपुरा ताबुबो गोबां मा राजनीतिक दलनि BJP नि CPM नि त्रिपुरा मथानि गोबां मा IPF नि रावबो जोङो लिडार दंमोन ताबुक साबजरा कोनो दल कोनो राजनीतिक संगठन है कोनो दल आबनो कोनो खायसेफोर प्रसेस खायबो बनि बागै राज्य सरकारनि उमसकनि दायित्व कथा दंना माने जे अबहाय कायसा टुरिजम न नों रखा खायनान बागै नि नरने चिने राज्यनि चिने टुरिजम मिनिस्टार बनो कक खायसेफोर साया बनि बिसोरखौ जों सानानै नांमाने बनि हयतो साइजेल गया मुख्यमंत्री हयतो मुख्यमंत्री हयतो कोनो কিছু कक ताङै हांखाय अब कायसा राजनि स्थितिनि बागैदा राजनि सामजा आबनो सकमनानि बनि चक्रान्त दंगिदा आमनो कक से जोंबो साइमिया बनि बागैनो जों त्रिपुरा सार अबनो तै बेलायखि खासावा बेलायखि अबन बागै दुखु नाङो जे चिने 184 जन राजनि मुकुमु तांजा गोबां मा थाइनो नष्ट खालायो सकमना नाय तमने जों अबन बागै दुखु नाङो बनि बागै दिनै हायनो हाय जे चिने निर्महलाय जागानो सगै आरो छेस खायनो नाय माने तबो फनो अब खामचुगे चिन कपाल कत कपाल काहाम अबन बागै चिन अब खामचुगे खैया फना जों ताबो आबनो ताबुक सकजरा जे सकनाय रगना अब सकना त हाइन थाङै सगैमिया खाब्रो हिमै बाइक गाडी बाइ थाङै सगैमिया अब नोकाबाय थाङैसे आ जागा थाङै मा सगै हकाय अनेक কিছু সময় नांगौ अब तो आज कलंमा तैनो नोका काइ थानाय अनेक কিছু चिन समय नांगौ ने फियाबा अ जागाव ताबुक सकजरा खरकसा दुसिबो रमजाग्या खरकसा अ बरकनो खनाने खाइके हानैबो साइमिने चिनि त खाइदिया काइ ताङै अब राज्य सरकार हातम तामनि बागै राज्य सरकार हातम तामनि बुखु करिदा नों साना रेगेदा अबनि बागै जों अबनो जारा दुसि खाइनाय रंना जारा सकनाय रंना दाति खलाय पुलिस नि माध्यमे रुतुगै बरकना दाति ताले एरेस्ट बाय शास्ति मारनाय अबनि मान जुदि बनो शास्ति रिया बनो रमया बनि कुन कक साजगे हनकाय त्रिपुरा सारक हैन असुबि थांला गोबां मानसिनि त्रिपुरा सारक जों ताल सानामु जों ताङै तिनर त्रिपुरा मथा सिबि खाइनाय त्रिपुरा मथानि बादैबो जारा चिने
রাজনৈতিক দল খাইবনা তীরপরা হক গোবাং মা চিনি শিক্ষিত লেভেলनि বড় সিভিল সোসাইটি হাইকা চিনি গোबां मा एनजिअ खाइ तंनारा बरंनि हयतिबो अबनत जों राजनीति तलांग याफनो कारण खायसे चिनि राजानि सिरि सिटिनि जेता तंग तंमनि अमलत नों आन्दोलन खायनो केबो खले साइमिया पूजानि बागैदा खाया बेबा जों दिनो अमहाय नवमी सालापनो जों अर दुख माले हतो खास हामानि आबनि बागै कष्ट मानमानि अबहाय प्लेस न खायसे लस्ट खायनो माने अनमल जों रे আচ্ছা স্যার ও बने बागैना ककनां छौ जदि चिनिले ताम्बा जोंके डिमान्ड खायनाय रमनाय चिया चिन छागो फान करे रमनानि राज्य छकन याको छ रमजनाय फान बर जुदि रमलिया तिप्रासर गाछौ तिङा अ तिप्रासर ताबुनि तिप्रासर आगिनि तिप्रासया ताबुनि तिप्रासर अबन बागै जडिङ या हांकाय जों मेन रुट मा खानाय मेन रुट ब्लक मा खायनाय अबन बागै जों बुजालाय माने परे तामा खायनाय चिन महाराज ताग जरा कक छेको राज्य सरकार तामा खाय ताबो कक छेको टुरिज्म मिनिस्टार तामा साबो ताबो सैमेको फेबा कुनु किछु खायजे हांकाय तिप्रासर खायना तंगला तिप्रासर अबनि करा पदक्षेप नाय अम हाइकमत कयता सकमसिनाय कयता सकमै जों खायसिनाय जों अबनि बागै आन्दोलन खालामन चिन्तिने जों अम हाइना पदक्षेप नाय चिले एकमात्र तिप्रामथनि सुप्रिमो महाराज किसुबे कक सालायै अबनि बागै तामा खायनाय ताइ दिने खाना दशमी परमे फैदों जों अबनो प्रोटेस्ट नि बागै हायका बंग एरेस्ट खायनाय बागै ताम खायनाय आवश्यक तो दिने निर्मल सबजाका अबसिबे पाया निर्मल सबजमान परेबो अरर लुखासं खानाय किसुदिन सिगां जे दिनै ताबो आगेनि चिनि अरनि जे माताबारि उदयपुरनि अ जागाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार फाय आरो फिटाराव आबनो कायसा जेटा कटाल खालाय मुंदे तंमना इमिग्रेशन खालायगोन मुखा अबन बागै जों आरो जे राज परिवारनि हाय कसिनि महारानी ताबुक बचिनी अगो तंको छे बिबी कुमार देवी राजमाता ताबुक तंको हायक महाराज पुदुत किशोर तंको हायक बिनि बंश बलि ताबुक जे कथां तंनेरा बरनो अवश्य बर आजा खबर नांगने फियाब अबन कायसा अबन जे राज्यवा तिप्रासार त तंग थ्रै अब जरा जे फातानि फाइनेरा बरक सिमिरे सिनि जागै भारतनि प्रधानमन्त्री बाय और तिप्रासानि कुनु चिन फुदुंना नाया अबन कायसा लक्षण बाजो अबन बागैना सुदो अब सिबिंगला ताई विभिन्न तंग तमने जों नुका आगे चिनि ताबुक जे बीएम हॉस्पिटल तमन तम आगे ताब विक्टोरिया मेमोरियल चिन अब जेता तंगमने आबनो तम खायका आबनो तब इंदिरा गांधी मेमोरियल खायका आस्ताबलनो तम खायका स्वामी विवेकानंद मैदान खायका हायका अब हायके गोबां मा चिनि राजनि जेता तंग तमना आबनो नष्ट खाने सिखमन अबनो चां ताबर सबै सिखमाय खिबिरे काहंकाय अबब हायका खरखसक ओ बांग्लादेश नि फाइनल बुं मुरि रोनाय हायकाय आगि वो जे इंडिया वो महाराज तंफर इंडिया नि हायका फाटार हाने कुनो वान दे दफान बर फाय आप्र महाराज होय सामु खायनाय बन बुं मुरि रोनाय अबनो कायसे चक्रान्त अबनो बागैनो जों सावा अमाहाय जुदि नि तंहांकाय जों ताय केबो खासि माने जों ताय अ सुंचारा तंगानि बताय का चिन हति प्रसान चिन नारजनि मथ ताय मुं साबनो तंगला बनि बागै जत तिप्रासा तामुक जों बीजेपी अब तिप्रासा एमएलए रतो सीपीएम मतो आईपीएफ तो हाय गोबां मा सुदो राजनीति खायनाय सिमि ताङै जारा चिने तिरपना जारा तिप्रासा सिखित महल गोबां मा एनजिओ खायनाय हाय गोबां मा चिने दफानि बागै सामु खायनाय दङ बरबो दङ आन्दोलन सिभिल सोसाइटि मिছিল खायमान बले ताङै अब तिप्रामा त सिमि मा खायनोबा जों जारा राजनीति खायनाय जों सिमि खायदोंलाय बाकी को थुदों अब दङ मे एप्लाय बने बागैना राज्यनि मुखमु हुकुमनो मथांनि नारना नंखाय राज्यनि जरा सिनाय नुक्लाय सिकिता हाय बररा बर जतन अजागो बासाय फाय अमहाय प्रोटेस्ट खायना बने बागै दिनै कग्रबो अबबो जुदि कोनो किछु जुदि एरेस्ट खायजे हंकाय जों अबन बागै अतर आन्दोलन जों हायकाय दरगनाखे महाराज कक सवै तामो खायनाय तामो पदक्षेप लानाय चिनि तिप्रामथनि सुप्रिमो दङ बबे कक सामान परे आछा जों अब ककने फियाबा अमहाय नरम खै यागला एरे जुदि खाय हंकाय दुसिनो जुदि चिनि त खैरम या
titi edi sinenge jongjo tono osa mutai ni kha kaham ta jiwa ya faru kha khayo chini osa ni hamari jengman mang tong tong